हामबाय जत ताखुकताय बुकुक संनो 2 तारिख नासिमा 2 तारिख खाना फाय दंखा खाना चिनी काउंटिंग नाय उमाकान्तो अपहंगे सदर डिस्ट्रिक्ट विशेष कर सदर डिस्ट्रिक्ट नि कखनो न सासिनाय और वो काउंटिंग बरफ फायनानि बागै नाय कुनो टारगेट दिजा गया मुसुक फायमानो मुसुक फायमाया कुनो साजा गया फायमानो फाइनान बागै बो कबोगो तेकेसांगाय फाइबानो जों और वो पीसफुल काय मातंलायनाय और वो बुलाय तगलायनाय बागैया जों और वो चिनी वन लास्ट फाइट न जों ओ फाइट जों जिदुइ थानानि चिनी फ्लेग न गुसुगति सावै तंथगलाय खालायनानैसो और बुलायनाय बागैया काउंटिंग और वो अनेक बरफ न बाक्सा वन सुकै मानो काउंटिंग गुनगल रक मानो हनैनाय काउंटिंग कुनो गुनगल ngला काउंटिंग चिनी गुनगल नानि कुनो आरो चान्स गरि चिनी टेबिल लक दंनाय और वो चिनी टेबिल kaham kaina जों काउन खाय गनि नखर फायमानाय आरो गुनो गलंनानि कुनो सम्भावना गरै चिनि जे काउंटिंग एजेंट न अवश्य कबो मुनारनाय जारा काउंटिंग एजेंट हिन फायनायरो बरक जानजानि जे आई कार्ड दंमानि अबनर आई कार्ड न किसा सतर्क कै मातरनाय जों अनेक समय नगो अनेक राजनैतिक बदल नि काउंटिंग जों नुखा ओ जे आई कार्ड न बिरोधी रक फाट सेग्रे सासुई चिरि खिबि मारो अमहाय जाहाते नियातै जानजानि आई कार्ड जानजानि सतर्क मातंनाय एरपरे जदि अमहाय कै नों जदि सिजिगि खिब जाखांखाय नोंगारा एलाउ करिनाय निन आई कार्ड सारा नोंगारा काउंटिंग मा हाबला आबनि बागै जारा काउंटिंग हाबनाय रंना बनो कबो मुनारगो नर जतन सतर्क तंगदि जेसेपना और वो विरोधी र और वालायनानि चेष्टा खायदों गुनगल खायनानि चेष्टा खायदों जों और गुनगल खायनानि जों उसकुप रिगला असुजुग रिगला जों बुखु बाय कक बायसिनि कक सालायनाय और याक्ति सालायन कुन दरकार करे जों और जे पायासाक पर्यंत जों गनि मातंनाय आरो न आजुगि मातंनाय जानजानि टेबिल पायासाक पर्यंत तम हिमालय नन और वो नन अंखरिनानि जदि चेष्टा खायतो हांखाय नों और वो अंखनानि बरक चेष्टा खायपानो नों आर टिकि दंना बागैसे अ चेष्टासे नों मानारनाय जाहाते नों गनिउइ पाइसुगुइ नंखरनानि अबंखाचिनि वन लास्ट फाइट न नासिगि चिनि अ फाइट जों जितिनानि अब माइमुइ कुमन उंगुइ दंखा खुरुइ जानानि सिमिसे अ खुरुइ जानानि जागाव जों गिरिउइ जदि नंखर फायगा हंगाय अब निनि सिमि खदिंगला और वो चिनि नेक्स्ट जेनारेशन बागै बेलायखि खदिंनाय आबनि बागै जत एजेंट थानी रेस्पॉन्सिबिलिटी दंग नरक दायित्व काहाम का दायित्व नाहासुगै नरक गनिउइ मानो खरनाय आर जारा प्रार्थी हिन दंनाय रावबो बरबो अमहायकेनो पाइसुगुइ अमहायकेनो आरो गनिउइ पास दंखा कायतो आरनि सर्टिफिकेट पिएसा पर्यंत नंखरियाबो तो जतनो सिबो आबुन बागै नां कबो मुनारगो जारा आरो काउंटिंग दंनाय रखनो आर जारा बायरे दंनाय रखनबो अमहायनो आं कबो मुनारगो तंखसां तंनानि नांनाय बुलाय तगलाय जाहाते नियातै पारा आमचायो थांबो अमहायकेनो तंखसां तंनानि नांनाय ताम हिमालय जों सायमानो बुबाग्रा ओंखा हामजांना फोरोंगो बुबाग्रा कुनु दिनो बुलायनानि फोरोंगिया वालायनानि फोरोंगिया बुबाग्रा चुबानासो फोरोंगो बुबाग्रा केबन खदिनाया आबुनि बागै
जत्तो ताखुक तै बुखुक तै तिप्रा मथानि वारियर्स तै बुबाग्रानि सेनापति सेंक्राग रक जत्तनो वानसुगै बाबिउइ बुबाग्रानि जे दागिमानि बुबाग्रानि जे आदेश निर्देश पालन खायदिहिनाय जत्तनो न कबंग नारगो तै आबोतो जिति खायतो तंथकनाय न जत्तनो तंथकमानि बिसिंतैनो अमाहायके बारमा खालालायनाय तासारा बुबाग्रा न जों मानासिकनाय बुबाग्रा की विजय मिছিল दा खायदिहिन ना विजय मिছিল दा खायदिदहिन आबो जों किजा मानासिक थायग्लायो आरो जितिनाय हिंखायतो तंथकनाय न जितिया हिंखायतो जितिया हायपनो जितिथुं जितियाथुं वालाय सुगलाय केबो जाहाते तांथुं जिनि ओ बुबाग्रानि जे वारियर्स रक जत्तनो बुबाग्रानि मोखां सगिया तै ख्लायै तकनानि बागै कबं